morning everyone. नै दा जोङो धेकियाजुलि V-MARTआव मागोनि अफार मोनगोन खोमा साननानै शपिं खालामफैलायबाय। धेकियाजुलि V-MARTखौ शपिं खालामगासिनो। दासिम नै बास्केटानो फिलाप जायाखै, बेसांखिनिखौ बासिना लाबाय। माखौ लागोन? लादो। थाव लाबाय, आलमन्डखौ लाबाय। नै बिथिंजाय सब स्राब साबोन बायदिसिना बिथिं जानायनि दङ। आसार लागोन। चकलेट ललिपप लादो जानोबालाय। जि गिदिर खाल'बो चकलेटआ। गिदिर गिदिर चकलेट दङ नै, सेलिब्रेशन चकलेट। दिनै कस्मेटिकआनो बुंजोबथारबायलै शपिंआ। साबुन लादो मोनसे लानोबा। बिस्किट जाना लानो नागिरदो। अरे हाँ, वहाँ पे देखिए शो करने को। धेकियाजुलिनि V-MARTआव लेडिसफोरनि आइटेमाबो जोबोद समायना समायनाथार। गोजां बोथोरनि नै स्वेटारफोरा स्मुथथार, बारा नङा प्राइसआबो नै। जेकेटफोराबो समायना समायना दंथारो नै। Buy one get one बिस्किट। स्वेटारफ्राबो नै लेडिस स्वेटार जोबोद मोजां मोजां दंथारो। कालारफोर दामफोराबो बारा कस्टलि नङा। गाहायावसो बिला लादो, गांसे लादो, माबायदिखौ मोजां नुयो। दा जों क्लास 4आव शपिं खालामखांबाय। दा गोजौ फारसे नायबावनो र' मा मा दं, मा मा मोनो। गथ'फोरनि आइटेम्स दं माथो बेयाव नै। उन्दै उन्दै गथ'फोरनिसो दंसै इयाव। $60% अफ बिहु बाजार। माला बावो नोंसोरलाय? सेन्देलखौ नायसै नामा? जथा, V-MARTनि जथा। गाननायलाय बोरै नुयो नायनो।
सेन्देल नायदो बेबायदियानो V-MARTआव सनांदों माथो सनांदो मिलायदो दे गानजागोन फिसा मोनगोन नायदो नैबे साइजखौ नैबिदिखौ पसन्द जादों आंनि बेबिया सेन्देलखौ स' गाइस नोंथांमोना बोरै नांदों सेन्देलखौ मोजां नुना समायना नुदोंना एसेदिन गाहायना बेखायनो दा सेन्देल गानबा गोजौ जासिनब्रा आंजों मिलायसिगोन आंथ' गोजौखाना फाइनालि बेबियानो सेन्देल पसन्द खालामबाय मा बेखौबो लानोसै माखौ लानो अ गेसनिसोलै गथ'फोरनि आइटेम नैबे सेटिं गार्ल्सफोरनि गोजा जोबोर समायना समायना दंसै गथ'फोरनि जाबायना गाहायाव नायनोसै गोजौ जाबाय दा गाहायखौ जों खालामसै नैबेयावबो लेडिस आइटेम गिदिरफोरनि आरो माखासे जाग्रा मुवाबो मोननाय जायो बेयाव सेकेन्ड फ्ल'राव फार्स्ट फ्ल'र नायबावगोन इयाव नों माबाफोर दाम जाखां मासो टाइम मोनबाय थानो लादो लानबालाय सुइटार लानो नाया सुइटार नायदो हा बेबिनि सुइटार नायनो बाजाराव बेयावनो लादोब्रा बोराय मडेलनिखौ लानो एसे निउ मडेल नायना लादोब्रा निउ मडेल नायना लादो सुइटार नायदों बेबिया सुमुसुमानो बांद्राय गस्ला सुइटार नायगासिनो माबायालाय सफ आरो गुरैथार गुरै बबे बे डिजाइना बेखौनो लादो होनबालाय गाज्रिलाय नङा कट मडेल आरो वेस्ट कट टाइप आरो वेस्ट कट टाइप बबे थांनांगौ गुदुङालाय जागोन कालारथ' गैलालै बांद्राय मोजां जागोन ब्लेक फोरानो स्पर्टिं गोबा होनायसो जानांगौ माथो ना फाख्रा फाख्रिथार
नायदो र' गस्ला नायदो बबे मोजां जागोन काउन्टाराव फैबाय शपिं खालामखांबाय नै बिलिं माबागासिनो ब्रादारा প্রাইসটো মানে কিছুমান বেছি আহি আছে ল'ব নোৱাৰিব যিমান দাম আছে তাতকৈ বেছি আহি আছে মানে এইটো আপোনাৰ দাম আছে ইয়াতে 430 টকা চিষ্টেমত 450 টকা शपिं खालामखांबाय बिलिंबो जाबाय नै धेकियाजुलिनि V-MARTआव दा चेकिं जागासिनो जाबाय दामा नांगौमोन পইচা নাই বাইদেউ